इसोरनि गाहाम बाथ्रा बोसोन बिजाबनि 22 बालाबनि सेरावहाय जोंखौ बुंदों मोजां नामदांखा जानाय आरो गेदेर धोनि जानाय बे मोननैनि गेजेराव सायख'योब्ला नों मोजां नामदांखा जानायखौ सायख'नानै लादो होनना बुंदों। बे इसोरनि गाहाम बाथ्रानि गेजेरजों जों बेखौनो सोलोंनो हायो। जोंनि जिउआव दिनैहाय मोजां मावनानै नामदांखा जानायखौ लुबैयो ना नोङो संसारावहाय थांनानै थानायाव धोन दौलतनि बिगोमा जानायखौ लुबैयो, अब्ला इसोरा जोंखौहाय बेवहाय फोरोंदों नोङो धोन दौलतखौ नागिरालासिनो मोजां मावनानै जों इसोरनियावहाय मोजां नामदांखा जानायखौसो दिनैहाय इसोरा जोंनियाव हास्थायदों। इसोरा बे गाहाम बाथ्रानि गेजेरजों जों मानसिखौहाय नैबेबायदि मोनसे मोजां आखल जोंनो फोरोंदों। नोंनो जुदि थांनानै थानायाव मोननै अपसन जुदि नोंनो होयोब्ला नोङो मोजां नामदांखा जानायखौ लागोन ना नोंनि जिउआव नोङो धोन दौलत आरजिनानै धोनि जानायखौ नोङो लागोन। अब्ला नोंनि जिउआव जों संसाराव थांनानै थानायाव जों मानसिफ्रा बुंगोन आंनो धोन दौलतखौनो नांगौ, आंनो माहाजोनखौनो आंनो नांगौ, आं माहाजोन जागोन। मोजां मावनानै नामदांखा जानायखौ आं लुबैया। नाथाय इसोरा दिनै बाइबेल सिरिनि गेजेरजों जोंखौ बेखौसो फोरोंदों जोङो मोजां नामदांखा जानाय, मोजां खामानि मावनानै, मोजां बाथ्रा बुंनानै, सोरखौबा सहाय होनानै नामदांखा जानायखौसो सायख'नानै लानो थाखाय इसोरा जोंनो बे बाइबेल सिरिनि गेजेरजों जोंखौहाय दिनै फोरोंदों। बेनिखायनो जों संसाराव थांनानै थानाय समाव जोङो धोन दौलतखौ नागिरनानै संसारनि गासै नांगौफोरखौ मोनजोबनानै धोनि जाब्लाबो इसोरा बेबायदिखौ सायख'वाखै। नाथाय जोङो मोजां मावनानै जोंनि जिउआव इसोरनि बोसोन बायदि, इसोरनि बाथ्रा बायदि जोङो मोजां आखल आखु आरो गियानजों धोनि जानानै जिउआव देरलांनाय मोजां नामदांखा जानायखौ इसोरा दिनै बे बाइबेल सिरिनि गेजेरजों हास्थायदों। इसोरा बे गुसुं रावनि सायाव थानानै जों साफ्रोमखौबो आशीर्बाद खालामथोंसै। आमेन। गोजोन्थों।